लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा अनलाइननि गेजेरजों बाथौ आर'ज बादायलायनाय हाबाफारि लागासिनो दङ आरो बेनि जोबथा खालारखौ 10 आगष्ट 2024 खालारसिम जोङो फोसावनाय जादोंमोन। नाथाय माखासे बादायगिरि बिथांमोना गावसोरनि जेंनानि थाखाय होखानाय खालार बायदियै मुं थिसननो हानाय जायाखै आरो सेथि दिनखरनि भिडिअखौ दैथायहरनो हायाखै। बे बाथ्राखौ फोरमायहरनाय लेखायै जोङो बेनि जोबथा खालारखौ फैबाय थानाय 25 आगष्ट 2024 खालारसिम जोङो फावसायनानै होनाय जाबाय। दा बेनिखायनो जायफोर बादायगिरि बिथांमोना मुं थिसननो हानाय जायाखै आरो सेथि दिनखरनि भिडिअखौ दैथायहरनो हानाय जायाखै बिथांमोनखौ थाबैनो मुं थिसननानै सेथि दिनखरनि भिडिअखौ दैथायहरनो थाखाय लाइमोन आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो नैथि दिनखरनि भिडिअ दैथायनाय हाबाफारिखौ जोङो लांबाय थानो नाजानाय जादों। सिगाङाव जोङो PDF फाइलनि गेजेरजों खालारखौ फोसावखानाय बायदियै जोङो नैथि दिनखरनि भिडिअखौ आनजावबाय थानाय जागोन। दा बेनिखायनो नैथि दिनखरनि बादायगिरि बिथांमोना भिडिअखौ दैथायहरबाय थानो हागोन। दा बेखिनियाव नैथि दिनखरनि बादायगिरि बिथांमोननिसिम जोंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, जायफोर बादायगिरि बिथांमोना गावनि एड्रेसिं खालामनाय समाव जिल्ला बियाब बेफोरखौ मुंख'नाय जादों। दा जोंनिफ्राय जोङो जिल्ला आरो बियाब बा खोन्दो आफादखौ मुंख'लायनाङा, बेखौ जोङो बेखिनियाव फोरमायहरनाय जाबाय। आरो बेखिनियाव जोङो लाइमोन आफादनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदियै गुबुन गुबुन जिल्ला बियाब बा गामि आफादसिम दासिमबो बे बादायनाय हाबाफारिखौ मोनथिहैयाखै होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। दा बेनिखायनो लाइमोन आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय, जिल्ला लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि, बियाब आफादनि खोन्दो आफादनि दैदेनगिरि लाइमोन बिथांमोननिसिम जोंनिफ्राय गुरै खावलायनाय जेन बैफोर गामिफ्राव बाथौ आर'ज बादायलायनाय हाबाफारिखौ जेन मोनथिहोयो आरो बादायनाय हाबाफारियाव राहा खालामनानै होयो। बे बाथ्राखौ जोङो जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय।